नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो बड़ा हरामी हो बेटा सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्री सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै समझ रहे हो समझ रहे हो ना आंखौ जानला मोनला बिदि दासान मिन्थिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नैबेसो मोनथिगौ खिन्थु बिनि बेबहारा बारा लेक्सार दा होदे खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं ये क्या है लायदों मादै मा जादों पुलिस फैदों मादै गावलायदोंनो मादै पुलिस फैदोंनो पुलिस फैदों तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फाउदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै